हेलौ गासिबो गिबियावनो गासैखौबो आंनि गोदान सोलोंनो थाबाय नोंथांमोन दिनै आङो बे मेसिनखौ बायना लाना फैदों बाजारनिफ्राय जोंनि बरमा बाजारनिफ्राय बाक्सा बरमा बाजारनिफ्राय बे मेसिनखौ बायनायाव 2000 माने रोजा 200 रां थांदों बे मेसिनखौ आं बायना होदों न'खरनि खामानियाव बाहायनो थाखाय मानो होनब्ला दिनै गुबुन मेसिनजोंबा एसे खरसा जायो होनना बेखायनो आं मा सानदों बे मेसिनखौ जों माने जे किट'जा बानायगोन ना बे खरसा जि थांदों मेसिन खरसाखौ लाखिनो बेवहाय बायनाय बायदि जाबाय खरसा जेबो नाङा बायना लाबोबाय दाबायदि आं खम मिथिला आं गोदान ना बिदि बायना लाना फैबाय बेफोराथ' बायबाय ना मा खम मिथिला बे जेबो नङा न'खरनो माने एसे दा बेकारै दंफैयो माने जेबो साख्रि मावाखै ओरैनो दंफैयो फरायनायखौ नागारना दंफैयो बेनि थाखायनो बे न'खराव माबा खामानि सोलोंना लानो थाखाय बा न'खराव एसे फैसा सेभ खालामनो थाखाय जों जेबो नङा गोरिब जों फैसा सेभ खालामनो थाखाय जों लाना फैनाय जाबाय दा मेसिनजों लोगोसे बुहुद आङो मालाबा थाबायदों बे सासे कारपेन्टारनो जि माबानांगौ मुवा बेसाद नांगौ जेरै खरद बाइक्रि सुग्राफोरखौ नांगौ बेखौ लाना फैदों लांगोन लोगोसे फैसाया गोलोद लावदे 2.5 किल' सांना गोलोद सां कम्पानिया मुनगुन चाइनानि मालिक कम्पानिया माउन्ट उल बेखौ नायनो ना कम्पानिया जुदि सोरबा आंनि भिडिअसखौ माने SMS बेबायदि मेसिन थानाय नायदोंब्ला आं बुजायहरबायबा आं बिदि कम्पानि आं जेबो मिथिला जेबो रोङा आङो बे मेसिनखौ सालायनोबो रोङा माबायदि इउज खालामनो रोङा आङो नाजालांसै सोलोंनो होननानै लाना फैदों जेबो नङा आं रोङाबाबो माने गोसो माने दंब्ला फोरोंना लानो हायो बेखौ साननानै लाना फैजाबाय जेबो नङा दिनै आं सिखायजागोन दिनै हारसिं रोङाबाबो गुबुनजों सिखायजानाबाबो आङो खामानिखौ माबा आवगायलांगोन नोंथांमोनाबो ओरैनो बेखार थानो नाङा जुदि जिखिनि खामानिखौ हायो माने नोंसोर हानायखिनि खामानिखौ माव बे न'खराव फैसा सेभ खालामनांगोन गुबुनाव मावथांनो हायाबाबो न'आवसो फैसा सेभ जायो दा दिनै आं मेसिनखौ बे आंनि दरजा खामानि खेबसेबावसो नङा दा फैगोन बोसोरावबो उनफोरावबो आं मावबाय थानो हागोन मोजां थाबाय थायोबा बिदि साननानै आंखौ मावनो हादों आरो सोलोंदों बिदिनो दरजा खेबसेजों लोगोसे बुहुद खामानि मावनो हागोन बेजों जेरै उन्दुनाय बिसना आलना बा खानसिफोर मावना थादोरनाय रेक सेक बानायना जि गोसो बिदिनो बानायनासो हागोन बेनो बानाय जाबाय बिदिनो आं सिखायलांगोनबो आरो बानायगोनबो खिथिलांसै आं मा लाबोदों बेजों लोगोसे बेजों आरो फार्स्टआव खिथिबाय आङो आरो बेजोंनो नायखि एसे फिसा सफांनो थाखाय बेबो सफांनायानो एसे बिदखौ गोदोर खालामदों आरोना सिं खालामलांनायनि बेबो सफांना खालामनाय जायो लाना फैबाय लाना खालामदों ओमफ्राय दा लगायनांगोन नांगौसिगोन बेनि स्केल सिदा सुनाय स्केल बे 150 थाखा गोलैदो बाजाराव मोनदों सब बाजारनि खासि दखाननि आरोना एसे मालखौ बुरजा लानो थाखाय एसे खम मोनबोबाय बुहुद माल लाना फैदों आङो आरो मोजां कम्फर्ट आरो नैबे जाबाय खैथा सुग्रा बेयो एसे क्वालिटिया मोजाङानो खिन्थु बेयाव मोनसे सुइच थायोना दानि खालामबाय बेखौ मोनसे सुइच थायो सुइचआ गैया आंना खनासै आं खामानि आं बुहुद माल लाबाय ना माने दखानाव मा रोङा माने खाथि बायदि जालांबाय बेखायनो एसे सोलायफिननांसिगोन आङो सुइच थानाय माने सुइच थाबा एसे लाब माने एसे मदद जायो मानो होनब्ला सुइचखौ आखाइ हमथानो जायो आखाइ हमथानोबा सेसनि आखाइ गुरै जानानै होबा गोसा स्पिड आखाइ बलांबा सुइच थाबा एसे सेफटि जायो आरो बेनि थाखायनो खरद लाना फैबाय बे जाबाय सिंखावनाय आरो सिंखाव होनाय जाबाय हारि हास'नाय गंनैजों 400 गोलैदों नामा नायनोसै हागोन हाया आखाइ थानाय दं बे मावनो हागोन साननानै आरो मावखागोन आङो माबा एसे खरसा गारबाय आङो आरो गारबावनो लागासिनो दंबावो मावनांसिगोन नोंथांमोनाबो ओरैनो थानो नाङा जिखिनि खामानि हायो एसे मावनानै लादों आरो आखाइसे रोङा होननानै थाबाय थानो नाङा दिनै आंबो रोङा होनबाबो दिनै आंखौ बायना लाना फैबाय माने सोलोंनानै
सोलोंबा मानसि हायि जेबो गैया दुनियाखौ ओंखायनो सोलों आरो खनसे हायाबो जानो हागौ सोलोंनायाव बार सोलोंबाबो हाखागोन नालाय जुदि नाजाबाय थायोबा खिन्थु खनसेयाव जेनना नाङा जुदि आं खनसे हायाबाबा खनसे थामजों मावबा आं सोलोंलांखागोन बिदिनो ओरैनो समखौ हेगारनाङा समा दानि जुगाव समा बुहुद बेसेन गोसा जाबाय दिनै साख्रि गैया माने फरायना लाद्रासो साख्रि गैया होननानै जुदि गावखौ दुखु सानना दिनै थानाङा मानो होनब्ला दिनै फरायनाय फरायनाय बुहुद फरायनाय सुबुङानो माने बुहुद आजिखालि गोलैसोनानै दङ जबलेस जानानै दङ ओंखायनो जेबो साननाङा फरायाबाबो आखाइनि आरो मानसिनि मेन खामानिया जाबाय आखाइनि खामानि आरोना जों आखाइयाव जि रोंगौ दिनै नों फरायबाबो नोङो आखाइनि खामानिया दं जायो दङ र' दोनथ'वाखै दा दोनै गावखौनो डाउन जानाङा मात्र गोसोखौल' जि खामानि नों हायो गावखौनो सानना नागिरदों मा खामानियाव हागोन बे खामानिखौ मावदो ओरैनो टाइम पास गेलेनानै ओंखाम जायै लोंनो थानो नाङा बिमा बिफानि सायाव जानो थांनाङा ओरैनो समखौ हेगारनाङा सानसे साननैया जेबो नङा खिन्थु बार ओरैनो जायै लोङै बेयाव थानानै समखौ हेगारनो नाङा माबा खामानिखौ माव उनाव लाइफआव गोजोननायानो गोजोननाय ओंखायनो ओरैनो जिरायना थानाङा बेखिनिखौनो आङो दिनै लाबोबाय नोंथांमोननि गेजेराव भिडिअसखौ मोजां मोनोब्ला प्लिज अननानै एसे मदद खालामदो आंनि चेनेलखौ लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामदो आरो बेबायदिनो गोदान भिडिअस नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ स' माच जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय गाइस